मा होनबावद्रा मेहेर नोंनि लाइफखौ माने ओरैबायदि सिरियास जानांगौ जाबायना दायो दुखुब्लाबोथ' आनलिमिटेडसो फैखायोना खुसियाबोथ' आरो खमसो फैखायो बेखायनो हाबाखौबो जाथ'वामोनलै आङो नाथाय मा खालामबावनो खालामाबाबो जाया खालामबाबो रायजायो आरो खालामाबाबो रायजायो थोद डेन्जार जालांबाय डेन्जार जनावसो थाबाय मेहेर नोंनि लाइफआनो एकदम फुरा रेडल' जोंबाय थाखायो खोमा मा होनबावनोब्रा उफाय गैया बिमानि महरखौथ' नांलालै नायला आं ओंखारलांसै बिनिफ्राय जायखि गाव फाग्लि जानानै थायो ना माथा गरम जाबाय थायो गावनि गोसो मोजां जानसिनबाथ' जायाथ' एक्टिंफ्राल' बाराना ओमफ्रायथ' सनामोन भिडिअखौ नायनो बांद्राय इन्ट्रेस्ट नांथाराखैनो अके जेबो नङा दे थेंक इउ स' माच सानफ्रामबोथ' एसेबां हिटबो खालामनो हाया अब्लाबो ट्राइ खालामो आरोना माबा नङा माबा मोनसे लाबोनो जियानो जा अब्लाबो थेंक इउ दे थेंक इउ जायखिया नायसाबदोल' लोगोफोर बेखौनो ना माथो होनो उफाय गैयाना एखनबा हिटबो जानो हागौ एखनबा आरो बिदिनो जायाबो जानो हागौ आरोना दसे थानानै जुरि मममोनाव थांसै आङो सिबाय रावबो गैयाना बेनाबो बेखौसो आं मानो दुखु होफ्लांबाय थायोथाय एखनबा समावथ' आं आनजाद्रायथाराबा दा गोजौनिफ्राय हाथरखिनि आइ आफाया आंखौ नुहुरोब्ला खम दुखु मोनसिगोन ना आरोथ' गाज्रि मोनसिगोन आंखौ आं हाथरखिखौ खुसियै लाखिनो हायासै दंमारगौ आं खुसियै लाखिनो हामारासै खोमालै हाथरखि नोङो नों मानसियाथ' बहा थांनाय हो बेबायदि थाङो नामा सोरबा हो बेबायदि थाङो ओमफ्राय नोंनि फना मा जादों आं इसेबां हरगासिनो फनबो हमा माने फनानो अफ जे नों मानो बेबायदि थांनांगौ दे खिन्थायालासे आरे हांथ' लाग्रा बुंनायाव हां लायाबा बोरैथो थांना थागोन दे जाम्बि बेखौ नाखि आं रायलायनायखौसो बुंदों मा जादों आंना फना चार्ज गैयामोन ना बेखायसो अफ आरो ओमफ्राय नों बहा थांनाय बेबायदि खिन्थायालासिनो बेबायदि दा थांले हाथरखि मोनथिबायना आयु दहायफोरथ' माथो रायलायनोनो थाङाखैमोन आंजों दा रागायालाय जोबखो ना माथो रायलायनायाबो मोजांखौनो रायलायफिनबाय ना अब्ला बे बुजिबाय आं नोंखौ जोबोद दुखु होबायलै हाथरखि आइ एम रियेलि सरि जेबो नङा मेहेर समाव सम बिब्दिनो जायो माब्लाबा आरोथ' आं मिन्थिखागौमोन जे नों आंखौ बुजिफिनखागोन होननानै ओमफ्राय नों बहाथो थांनाय हो बहाथो थांनाय सना नों आं थांनायालाय मार्केटआवसो थांदोंमोन दिनैथ' आरो फुजाबो न'आवबो होनाय जादियासै दावराव दावसिखायनो गोसोबो जायासै आरो मार्केटआव बाजै सासे लोगो मोननानै गावसिना प्रसाद जानो लिंलांनायखाय दसे थांना फैबाय आङो बिनिफ्राय चार्जथ' गैखायामोन आं हरनो सानदोंमोन नोंनो फन अफ जायैनि सिगां नाथाय सानबाय आरो नोंबो मोजांखौनो रायलायखायासै नालाय खिन्थाबो हरासै आं नोंनो बेखायनो ओमफ्राय मेहेर नों बुजिबायना दायो मा बुजिनोलै मेहेर न'आवसो माबाफोर दावराव जादों नामा हो आइजों माबा दावराव जादों बेफोरजों जोंनि जिउआव दावराव दावसि जाबाय थायोना बेफोरनि मास्टार माइन्डआ आंनि बिमायानोथ' ना औ हाथरखि गोसोब्लाथ' बे नोंखौ बुथारबावगौसोमोन ओरैबायदि सासे बिस गोनां जिबौ गोसोम बियो मायाया गोसोब्लाथ' बे नोंखौल' मा आंखौबो मन'सिगौ ओइ मेहेर मोजां खिन्थालाय मा जादों नङा आंबो मिन्थिगौ आइया गाज्रि नाथाय मिन्थिगौना नोङो बेनो जाय नोंखौ खोख्लैनो नागिरदोंमोन बे थाव गोथां होनायाबो गावनो आइया एसेबां गाहायाव गोग्लैनो हायो मेहेर औ हाथरखि औ एसेबां गाहायाव गोग्लैनो हायो बियो ओरैबायदि डेन्जार मानसि ओरैबायदि गोसो गेसाव मानसि बियो बिनि गोसोआ अन्थाइ बिखासो रावखौबो अननो रोङि आयौ आइया थोबां बेबायदि खालामनो हायो मेहेर बेखायनो दिनै बेखौ दानस'खानोसैमोन आङो एकदम थुख्रा थुख्रा खालामजोबगौमोन आं हाबाब मा होननाय जाखो बे मेहेर नाथाय बे नोंनि जोनोमगिरि आइसो नों माबोरै बिदि बुंनो हाखो ओमफ्राय होमबालाय माथो जाखो बिमा मालाय बेलाय जोंनि मा मोजां खालामदोंलै हाथरखि थेवबो मेहेर बेफोरबायदि फाबखौ लानो नाङा नोङो आरो बियो गावनि फाबनि साजाखौ गावनो मोनगोन बेखायनोथ' आंखौ फान्दायनो साननाया गावनो बिब्दि जाबाय आरोथ' आफा इसोराबो नुजोबखायोना गासैबो हामदों साला हामदों ओमफ्रायथ' दे बेफोरखौ बाद दे जों आरो बे न'आव थालालै हाथरखि मोनथिबायना जोंखौ मालाबाबो सान्थि थानो होनाय नंला बियो औ मेहेर नंमारगौ मानोथो आइजों बिदि
खालामबाय थाजानो आं नोंखौ सिगाङावनो बुंबाय थाखादोंमोन नङाना थारैनो हाथरखि दा बुजिबाय आङो नाथ' जों थागोन नाथ' जों नायगोनलै बेखौ एसेबां गोसो गाज्रि बिमा नाङालै आंनोबो जागोन दे मेहेर आरोथ' बिनि खोथायावबो फैलालै आङो आइनि साननायानो मोजां नंखाला मेहेर बोरैबा जुदाल' सानो मानसियानो आरे बाजै आंनि हांसोफ्रानोथ' माला देरबावनांगौ जाखो दे नानि देरगोन दे मालाय लासैनो हांसोआबो देरखानांगोनथ' आरोथ' ना बाजै नोंसोरो आदाजों नोंजों एकदम सप्तासेनि बारा थालांदे आयौ एसे गोबाव नानि जों जागोन ना जायाथाय माने मा मानिमुनि बेलाय आं मिन्थिखाया दे अब्लालाय नोंनि नोंदाखौ बुंगोन आङो ओइ बाजै फुजायाव जोंहा सानैजों माबा नायगोन ना फिल्म नायगोन दे जागोन दे औ जि मोजां नांखागोन र' मा फिल्म ओंखारना नायजोबगोन जोंहा आयौ नायजोबखागोनसो नामा औ ओमफ्रायथ' ना आं बे बुलायनाय थायोब्ला जि मोजांसिन मोनबावोलै दे आरो होमबालाय आइयाबो आंखौ जि भारताव मोनसे खामानि थिनलायबाय ना माबा गाबोननो आरो न' लिरबावनांगौसोनो हनै इन्जुरखौ आंथ' जि बाखायोहाय बाजै नाथाय उफाय गैया जोंलाय आरो अबाव फाखानबो लुनो हाया नालाय आंबा लिरनांबाय थायोहाय नानि हजोंहाय बेखौनोथ' बुङो गोरिब जिबन बाजै नाथाय जेबो नङा दे खांखां आसुगुराबो सेस लेथ्रा जाजोबसिगोन आंना आरोथ' दा आइयाबो हाया उफाय गैया मावाबाबो आसुगुर आखाइ बेफोरखौ साननानैथ' लाब गैयाना जोंथ' जाहैबाय एक्ट्रिसबो नङा औ जोंनि लाइफखौथ' मा बुंनो न' बेनोसै आरो नानि नों दसे थाथ' दे माबा आइया मुलि मोनसे जानांगौ दङमोन ना दहाय दै गुदुं बिहरदोंमोन बेखौ हैग्रोनि आङो नों हैनोसै बाजै औ जेबो नङा दे आंनि बाजैया मोजांखौ मोनखादोंलै आदा मिजिङाबो मानसियाबोथ' समायनाखा आरोथ' मावनाय दांनायावबो लासै लासै हालांजोब्बाय आरोना आगोल फैजेननायाल'सो एसेमोन दा ओमफ्राय बिखुनजो माने आंनि आयंआसो बेबो बांद्राय इसेबां नंलामोन नंनायालाय आयौ गाबोन गोबोरखि दांदोलाय क्या करे थुनथुलि नोंनि लाइफआनोथ' बेनो मावनानै दांनानै जायाबानो उफाय गैया बेनो आरो जिबन आरोथ' आंनि जावैसो बहा दं बेबा गेंग्रा गेंग्रि गोजौ गाहाय उन सिगां बबेथिं दं बेबा आकाशाव ना पातालाव दं बेबा सोर मिन्थिबानो दे जायखिजाया देनां जोंनाव मावनानै जाफैनांगोनलै जानो गोनां आंनि नों जागोन गाज्रिया जावैसोसो दे मा बुंदों नों आबासना ओइ आंखौ आबासना दा बुं नोङो नोंहा रावबो फिसाला गैया मिथिबाय मा बुंखो नोंलाय आबा नोंनोथ' ना आबा मेहेर आंनि नङा नोंनि जेबो जाया आं मिथिबाय आबा नों मानो बिदि बुंबाय थाखो नोंनि आइखौनो मानो नुवाखै नामा आथिं आखाइफ्रा आंना बायना दंजोबो आरो नों आंखौ नाख्लायनानैथ' रासिन जाबावबाय आबा मा बुंखो नों बेफोरखौ बेफोरखौलाय माथो मिथिगौ आंलाय स' वाट माथो साखाय बायदो नोंहा जुदि सोरबाफोर बेलेग नायग्रा दंबा लिंहर आंथ' नोंनि जेबो जालाना बिब्दि दाबुं आबा दाना आं मा खालामनो मेहेर आंखौ एसेबां रागा जोंबाय नाय आबा खोनासं नोंनि आइनि बाथ्राखौ खोनासं हा खोनासंलाय मा बाखि दंबावलै नोंजों रायलायनानै टाइम नस्थ' खालामनो गोसो गैयालै आङो थ' हाथरखि नाथाय बहा थांनायनि बाथ्रा बुंदों नों आबा बहा थांनायनि एकदम नोंनि सायानिफ्रायबो गोजानाव औ आयै जों बिनिफ्राय थांसै मा थांसै बेलाय मा थांसै बेलाय बिहामजो मा थांसै आरे बिहामजो आबा मेहेरा खर' गाज्रि जाबाय माने आबा मेहेरा दा एसे रागा जोंदोंथ' नोंथ' एसे बुजायनो हायोना बेसे जालायलायनानैनो सरि आयै आं बे बाराव जेबो खालामनो हाला आम रियेलि सरि मा सरि बेलाय नों मा सरि बिहामजो माने एसेसोथ' बुजायनो नांगौ मा बुजिला नोंसोरो आबा बिहामजो नोंबो बुजिला आयु नोंखौ एसेबां बुजिनो गोरों गियानि गुनिसो नंदोंमोन आं बिहामजो नोंबो आरो बिदिसो जाबाय होमबा नों आरो जुदि एसे साननो गोरोंबा नङा फासना आंखौ गोरोन्थि बुजिना लाना जेबाबो आं नोंनि आइसो आं मा खालामगोन आबा नों जुदि आंखौ नागारना थाङोब्ला नों जुदि मानसिखौ अननो रोङोबा बिहामजोखौथ' बिदि खालामनाय नङामोन ना सिगांफोरावलाय बहा थैनानै थाया बेफोरो
नङा आइ नोंथ' उल्था माने आंनि सना खिबेबि हाथरखिखौसो बुथारनो नागिरबावदोंमोन। बेखायनो जाबाय दे आयै नांगौबा जोंनो थांसै बिनिफ्राय। आरो नोंबो बावदो जे नोंहा सोरबा फिसालाबो दंमोन होननानै आंबो बावसिगोन। इसेबां रागा आबा रथ' आबा रथ' आं नोंनि गोरोन्थिनि साजाफोरखौ गावनो मोनखागोन आयै जोंथ' आरो मा खालाम हानो नङालै हाथरखि माने बिहामजो आंखौ बुजिदो नोंसोरबो एसे आं बिदि हालोदाव माने नोंसोर बोरै थांगोन दे आंखौ नोंसोर बेबायदि नायनानै नागिर थांनोसै आबा औ थांनोसै जोङो नों हाजार लाखिबाबो थाला जों थुदो हाथरखि बेयाव थाबाय थानानै लाब गैया। दे आबा दे आंखौ निमाहा होदो थेवबो दा थांना बेबायदि थादो नों बेहायनो हारसिं फाग्लि जानानै थायो ना मा जानानै थायो आंखौ आरो हाथरखिखौ मोननो दा लुबैसै। माने बिदि बुंबाय थाखोहाय आबा ओइ थुदो आबा नोंखौ हगारहरा आङो आं मा जानांगौ दे ओरैनो हालोदानो गाज्रि आबा अबस्थाया नों मानो बुजिला दुखु मोनदों आयै नोंनि हालोदखौ बिब्दि नुनानै नाथाय जोंबो अन्थाइ बिखा बायदियानो जानांसिगोन नोंबो आरो जोंखौ सैथान लानोबालाय मा होनदों नोङो हो मा होनदों बिहामजो आंखौ नोंबो निमाहा होदो थुदो थांसै रथ' बिनि गाबनाय बिनि माबानाय जेबो इमसनेल मोननाङालै औ मे मानोना नंखायसोलै बियो रथ' थांबाय आं आयै थांबाय बे न'आव आरो आगान होफैला आङो नों रानि जानानै थायो ना महारानि जानानै थायो थादो बिहामजो आबा मेरखौ लाखिदो आंखौ निमाहा होदो फै थांसै रथ' आबा आबा मे रथ' होनदों आं आबा मा जाबावनांगौ दे दाना सानदोंमोन आंहा फिसाला दङ मोजां जाबाय आंनि थाखाय गोबां सोरांजों बदला लानोसो इसेबां अनबोदोंमोन आबा नाथाय नों आंनि खोथाखौनो माब्लाबाबो लायासै आंनि खम बिजुरि सोरांमोननिसो जानानै थाबाय आरोथ' आंनि साननायफ्रानो जाफुङासै सोरांखौ खस्थ'सो होनांगौमोन बिसिनि फेमिलिखौ नाथाय नोङो बिसोरजों मिलायनानैसो थाबाय हे भगबान मा जाबावगोन आंखौ सोर नायबावनांगौ दे बेबायदि हालोदाव हे दादा मा जाबावगोन माया बा सान लिंहरबाय थानायखायसो फैबाय नोंथ' नङाबाथ' फैनोनो थाङा ओइ बेबायदि नङारा आंलाय मानो फैया जानांगौ दे आंथ' फैखायोना सम सम गावहासो माबा ओमफ्राय जोंनाव थांबाबो हरखौनो थाबोआ आं थानो थिनबाबो ओइ बस थानोथ' सानोरा ओमफ्राय टाइमासो मिलाया आंनाबो एखनबा दे जेबो नङा ओमफ्राय आं बेखौल' जानानै ओंखारलांसैलै ओइ बोरै बेबायदि जानांगौ दे थाथ'बाव आइया माबा मोनसे बानायबावदोंलै बेखौ जानानै थांबाव थोद फाग्ला एसेबां जानो हायो नामा नङाबाथ' उदैयानो बुंजोबसिगोनसो आंना नै जेबो नङालै एसे फुंबाबो जानला मानला बुंखायो दा आं मोजां मोनालै फुंनायफोरखौ बेखायनो जानायफोरखौबो एसे लिमिटनिसो जाखायोलै आङो बा मालाय बाजैया मेनटेन खालामथिनो खोमा थोद फाग्ला नङालै नोमबाजैखौथ' बोरै मोनबावगोन दे बेखौबा आंबा सिन्था जाबाय थायो मानिहां माथो ओइ संगि जि गोथाव मोनखाबायलै आङो बा लाफायाबो जि गोथाव जाखादोंमोनलै ने ओमफ्राय बे मोनसेया मा होनदोंमोनलाय खिर ना मा गाइखेरजों बानायनाया औलै माबा खिरानोथ' बे बादाम माबा माबिबो होलायदों ना मालाय मा जि गोथावखा आंबो न'आव मालाबा बानायना जानोसै थेख्लामोनजों ओइ ओमफ्राय जाम्बि संगि जोंहा एसे फैसा खांनानै बानायगोन बाराबा ने ना माथो होनो औ जानायाथ' जागौमोन खिन्थुलि दामसो आंहासो फैसाखौनो मोननो थाङालै मा होनबावनो दे जेबो नङा साम' खननानै फानहैगोन जोंहा सानैजों ने हाथायाव मालाबा र' एकदम गुड आइडियालै खिन्थुलि मालाबा सानैजों ना गुरनानैनो हाथायाव लांमारनांसिगोन जों बेनोथ' ओइ बस दसे जिरायथ'लै आं आइखौ नायना फैनि र' जादोंना जायाखै दे जागोन दे ओमफ्रायथ' आं दसेल' जिरायनोसै जेबो नांलालै भाइ ओमफ्राय ओइ जेबो नङा र' थाथ' बाब्रे ओमफ्रायथ' थुनथुलि मोननाबो न'आ खाथियावनोखा बिसिनिथिंजाय थांनो ना मानो नंगासिनो आङो दाख्लैसो थांथारदों थांनायाबो बोरै दानो थांफिनगोन दे आं बिसिनाव मा खालामदोंलै बेबा आंनि थुनथु सनाया गोथाव जादोंलै मा ओमफ्रायथ' आं जाना एसे लांबावगोनसो न'आव नोंबो जादो बिदि मा नायबाय थाखो आं माबा संख्रिखौ एसे नांबावगौमोन आं लायनि आं आं बिदि गोबाब जानांगौ जागोन नांखानायसो संख्रियानो दाथ' र' लाब्राखौ लायबावनि आं दे जागोन ओमफ्राय ओइ संगि खोनासंलाय नोंसोर दा ओमफ्राय बैथिंजायथ' थांबावखागोन नालाय जोङो जानो हायाबाबो नाजाव मिथिबाय
नोंसोर जायाबाबोथ' आं जागोन ना जेबो टेनसन लानाङा नाजावल' मोनथिबाय बाहागोखौ मोजां जागोन खिन्थु जागोन दे होनबालाय गावसोर जानोनो हाबांबायथारा आं बायदि जाबानो जाथारो बेखायनो हाबाफोरावबो सोरबा बेदर जानो हायाबाबो बेखौ नाजावहोखाथारो आंनि खाथिनिखौ मानो आरे बिसोर जाया मा जादों आंथ' जागोन ना बिदिसो आरो आजां गाजां जाम्बि गावा जेबोखौनो मोनथिया आंजों थानानै आंनि लोगो जानानै बेदे आरो नोंजोंलाय बहा आं लायदिनि दे आं बैयाव जिरायथ'नि र' बेखौ जाग्रोनि ओमफ्राय आदाया थान्दा बथल लाबोदोंमोन ना बेखौ मोनसे लानानै फै माबाखौ दैखौ एकदम गारामाया रानखांलै दे दिनैथ' उदै बुंखाबाय दे खिचि माबा प्रसाद बुट जानानैनो आरो मा थुनथुलिया ओंखाम जाबावनो दे न'आव थेवबो जानांगोन आं बाजैनि संनाया जि गोथाव जायो बाजै फैखादोंना जोंनाबो दानि जुगनि सेंग्राफोरा जिरायनोसै आं बेयावनो आरे सान फाग्लासो जालायलांसिगोनलै नोङो आजिखालिथ' माने जेरावखि थाङा मानो थुनथुनि रावखौल' खोनानाय बायदि मोनखायोना ओमफ्रायथ' गोथावबो गोथाव जि गोथाव जायो नायलाय खाथियाव सोरबा बेलेग थाबाबो थुनथुसो नंफ्लायलांसै दाना मा जाबावगोन सानदों जों थोद माथो साननि गाहां बायदिसो खोनाबायलै आङो आंना खोमायासो रिंदों खोमाफोरखौथ' आं मोजाङैनो बानायखायो एरबाय थाखायो बेयानो आरो बहा सानसे नांलाय फैबाय बायनोसै हाय नङा नङा माथो सानस्रां नोंसोरलाय नों बेयाव बोरै मा बेयाव बेलाय मालाय प्रसाद जानायाव नों आंखौ पिछा खालाम बेयावबो होसोबोबावबाय नोंथ' आंखौ पागल आथिख बायदि होसोबाय थाबाय ओइ थुनथुलि नोंखौ होसोआखैलै आङो नोङो थगायसुला आया मोजां बुङा बेना माबा गासिबो मिन्थिखाजोबो थुनथुलिया ओमफ्रायथ' आं बुंखाबायना बेहायलाय आं बेयावबो फैफाबाय दा थुनथुलिजों रायलायनो ओमफ्रायथ' दे थुनथुलि जेरैखि लोगो मोना मानो आंखौलाय लेंला होमबा नोंसिनाव प्रसाद जानो ना मा होनो प्रसादाथ' जाबाथ' मोनो नाथायबा जोंना बुदल'सो बुदबाबो जायोना ओमफ्रायथ' आं खिस्रिसो गोथाव मोनोना बेखायनोथ' खिस्रि जागासिनो आङो ओरै थांलाय ओरै फैलायनो आयौ बेबायदिसो होमबा ओमफ्रायथ' देदो माखौरा नोंसिनालाय बोरैथो फुजानि प्रसादा आङो गावसिनावबा लिंनो बायो नोङो बेबायदि नङालै थुनथुलि नों जुदि थाङोबालाय जोंनाव दान लांगोन ना आङो नंगौ नामा औ माथो नंखाय बुंनो आंलाय ओमफ्रायथ' जोंनि आयंआबो खिस्रि बानायखादोंना जाहैनोबाथ' नोंनि आयंआ ओमफ्रायथ' आं जाहैथ'ला दे आंहा उदै बुंखाजोब्बायना गामियावनो जाना ओरै थांलाय ओरै फैलायनो मानोथो दलद थाया होमबा दे नों न'आवनो ओरै थांलाय ओरै फैलायनो ओइ आपना काम से काम रख आंनि गोसो बेफोरो थुनथुलिनि गोसो रावबो बादा गैया रावबो बादा होनो अपन का लाइफ हो तो ऐसा बिंदास अपन का जिंदगी किसी के हाथ में नहीं रे बाबा माय लाइफ माय रूल्स बेखायनो आंनि गोसो आंनि मार्सि ए आरो जों न'आव थांसिगोन ना ओमफ्रायो न'आव माने हजों आइसोरिमोननाव नांथ'वा दे हाथरखि जों माने गुबुनावसो थांगोन मा औ जायखिया नों आंजों थ'दोल' आं जायगाखौ रायलायखाबाय नाथाय जेबो नाथाय गैला एबार जा जानांगौ जानानै थांबाय नाथाय दायो जोंनि जिउआव खालि खुसिल' फैसिगोन आरो जोंहा सानैजों अरायबो मिनि खुसि थाबाय थासिगोन ना नंगौ औ माथोबाव आरो आइनि सायानिफ्रायबो गोजानाव थांसै जों जागोन दे मेहे बैलाय बै गारिया ना बेनो थांगोनदां बिथिंजायनिफ्राय थाङोनो ओमफ्राय जायगायानोथ' माबायदिबा जों जेराव थागोन खुसिल'सो जाखागोन दा ओइ आदा रथ'लाय नाथाय जायगा गोदानाव आरोथ' मेहेराबो आंजों दङ ना बास जोंनि जिउआव जेबो जानाय नङा दे